हरबाय आरो आंनोबो मोनसे हरबाय जों दा स्कुलनिफ्राय कन्टिनिउ थांफिनसै आं बेखौ बुंनानै सार रन्जितनिसिम गोजोननायखौ जासिहरबाय बेनो आंनि बुंनाया। दाख्लै सुनिबार 2 तारिख 4टा बाजियाव जादों। दा उन्दैफोरनि गाननाय जोमनाय फारसेनिफ्रायनो खामजोबनायखाय दा फेरेंगा सारा साइकेल गंनै उन्दैफोरनो हरनाय जाबाय। बेखौनो गोजोननाय बावबाय, गोजोननाय थाबाय। मा मा खहा जालांखो दासो? लेखा सि जोम ओमफ्राय न' बिदिनो माबोरैहाय एसेसो आन्दाज मोनो? आन्दाज मोनाखै आंबो फाथो खाब्ला सुफैदोंमोन। दा न'खराव गैया नालाय खामला मावनानै जायो जोङो। ओमफ्राय हौवायाबोथ' न'आव थाया बेलेगावसो बान्दा बोहैयो गैयैनि जुनैनो दा नै बिनि थाखाय जोंनि मानाव गेदेर मानगोनां बिटिआरनि आरो जोंनि बे बथिं चिरां दुवारनि कनस्टिटिउसननि जों देरहालांनाय सारा बे जोंनि लाइमुथि प्राइमारिनि सिङाव थानाय निजिरागुरि गामिनि सासे दुखुथिया न'खरनि जाब्रबथाय जानाय जे कारेन्टजों न' खामजानायनि सायाव दुखुनांथाव बे जाथायाव जोंनि मानगोनां EM सारनिफ्राय साइकेल गंनै आरो थिं बेफोरबायदि सहायखौ होनाय जाबाय। जे सानै गथ'आ फरायनाय स्कुलाव थांनो गोनां दं। दा बिनि सायावहाय सारा बेबायदि अनसुंथाइ होफैबाय जाहाथे बिसोरनि गोसोफ्रा नार्भास जाया। गथ'फ्रा रानिं स्कुलाव थांनांगौ दङ, साइकेल दङमोन बेबो खामजोब्बाय। ओमफ्राय बिनि बिमा बिफा बिराद खस्थ'जोंहाय गथ'फोरखौ बिदिनो प्रतिफलन खालामदों। जोंनिबो फारसेथिङै जोंबो दुखु फोरमायो जे बे न'खराव बेबायदि जाब्रबथाय जानायावहाय बेबायदि सहाय होनायनि थाखाय जों जोबोद सारखौ जों मान बावो, रेसपेक्ट होयो आरो बेनि जेसेबां बेवहाय नुजाफैनाय खस्थ'नि गेजेरजों फैदों जोंनिनो मानगोनां PA सार लोगोसेयै ब्लकनिफ्राय नुजाफैदों जोंनि दैदेनगिरिफोर। जोङो बेखौनो मान बावो जाहाथे अरायबोनि थाखाय बे गथ'फ्रा फरायनाय जिबनावहाय जौगालाङो आरो बे न'खरा जाहाथे भबिसतखौ गथ'फोरनि सायाव बा न'खरखौ दाखांलांफिननो हायो बेखिनिखौ मिजिं लाखिनानै सारनिसिम जोबोद साबायखर जासिनाय जाबाय।